लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै। थ' बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै। दाहाय आङो फुंनि ओंखाम जायान्दों आरोना लोगोफोर। फुंनि ओंखाम जाखांनानै थिग खामानि दंखायो लोगोफोर। फुंनि ओंखाम जाखांनानै दाहाय माइरं जावनांगौ। आलु भाजासो लोगोफोर। जाखांबाय आरोना लोगोफोर दाहाय माइरं जावनोसै। नै बस्थायाव दं आरोना लोगोफोर। दाहाय रावबोथ' गैया आंनो बस्थाखौ लांना हैनोबो। दाना नैयाव एसे लांनानै आङो जावहैसिगोन आरो। बस्थाखौबो लांना होग्रा रावबो गैया। माबायदि खादोसै। Oh my god. लोगोफोर आं बेयावनो जावगोन आरोना दा माइरंखौ। बर' सिख्ला मावनायाव दांनायाव जेरावबो आदुंगारि। बर' सिख्ला चलो। आं जावखांबाय आरोना लोगोफोर। दानिया खादै गोबाबजों ना जानो मैगं बुथुमनोसै। नायाव जारि खाग्रोनोसै नावमेन। ये जारि मैगं।
सान्दुं गोसाथार लोगोफोर सान्दुं नुवाबो जानो हानाय बेयाव आं मानजियाखायानो आरोना लोगोफोर आं इयावनो खागोन आरोना मानजियाखौहाय दंना गैयाबा नायहैनायनि र' बैयावहाय थासोगारोमोन मान्दियाहाय दाबा दंना गैला मोसौ बोरमाबो होफैबाय थायोना लोगोफोर मान्दिया हेलांसिबो दं हेलांसिबो होफानोसै मान्दिया हेलांसि जारि होफानोसै आरो बेखौ अन्थाइ बाजाब होनो आरोना लोगोफोर बेखौबा खादै गोबाबाव होफागोना होफाया आं बाराबो मोजां मिथिया नागिरदों नानि गोखा गोखै खादोंना खिनो जायगा नागिरदों जायाबाबो खेबसे स्राय दांना होबाय लोगोफोर सान्दुं गोसाथार लोगोफोर मैगङानो गैलायलांला मैगङानो गैया लोगोफोरनो सान्दुं गोसाथार लोगोफोर नै आंहा बेखौबो फुलायबावाखैसो सान्दुं गोसाथार आरोना लोगोफोर मैगं खानो हायाखै आं सान्दुं गोसानि थाखायनो नै बेफोरबो जोंहानि माइआ बेफोरबो आरोना लोगोफोर बेफोरखौबो हानांगौ नै लोगोफोर आंहानि मैगं खानाया नावमिनल' मोनबाय लोगोफोर इयो दैमा आरोना बे दैमायावहाय आङो मालाबा ना गुरो साम' खनो आरोना लोगोफोर हाग्राखै नुवाखै जा साफाखा लोगोफोर बेयावहाय जिरायनानै थानो बेलासियाव जिरायना थानो जि साफा जाखायो बेयावहाय बार स्रो स्रो नांबाय थानायनो लोगोफोर ओइबो आं जावफ्लेनानै फोनाय आरोना इयो लाफा आं जावफ्लेनानै खदालजों जावफ्लेनानै आं बेखौहाय फोदो आरोना लोगोफोर नै रज'बाय जि साफा रज'खादो ओइयो लाव आरोना लाव फुलि इयो ओमफ्राय नै बियो लाफा आरोना लोगोफोर बेखौ आं बेसेबा खस्थ' खदालजों जावग्लिनानै
फोना होदो आरोना लोगोफोर। बिदिब्ला आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला लोगोफोर। भिडिअखौ मोजां नुदोंबाथाय लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। बाय बाय।